तामुलपुराव बेरामि निखावरि नखर आरो फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ राननानै होदों। बे अनसुंथाइखौ गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनिफ्राय रानदों। तामुलपुर जिल्लानि हायार सेकेन्डारि अडिटोरियाम नब्लाङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनिफ्राय बेरामि निखावरि नखरफोर आरो फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ राननानै होयो। तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया जिल्लानि गेजेराव थानाय सा 529 बेरामि निखावरि नखर आरो फरायसा फरायसुलिफोरनो रांनि अनसुंथाइ चेकखौ राननानै होयो। बेनि अनगायैबो थांनाय माखासे सान सिगां बिटिआर हालामाव गोख्रों बारहुंखा आरो अखा फैनायनि जाहोनाव न' बां बायलांनाय आरो धोन सम्पति खहा जालांनायफोरखौ सुफुंनो थाखाय बिटिसि सरकारनि फारसेनिफ्राय मदद होनाय जागोन। बेनि थाखाय मुं फारिलाइफोरा सौफैखाबाय होनना मिथिहोयो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। दिनै तामुलपुरनि एमएलए जलेन दैमारिनि दैदेननायाव तामुलपुराव चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय माखासे फरायसाफोरनो आरो माखासे बेरामि सुबुंफोरनो अनसुंथाइ राननाय जादों आरो बिसेसके आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बिबान लानायनि उनाव आसामनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय माखासे राहा लामा लादों। जेरै अरुणोदय आसनि नोंथांमोना बयबो नुनो मोन्दों। बिनि उनाव आरोबाव जि लन रिलिफ खालामनाय लन रिलेक्स खालामनाय माखासे आसनि आखायाव लादों, स्किम लादों। बेजों लोगोसे आरोबाव माखासे आसनि बा स्किमफोर आखायाव लादों, जायफोर स्किम्सफोरनि दारै मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा स्पर्ट्समेनानो जाथों बा बेरामियानो जाथों, स्टुडेन्टआनो जाथों आरो इयुथफोरनोबो थाखाय माखासे स्किम्सफोर लादों आसामाव। बेखौनो दिनै एमएलए बिथांनि गेजेरजों बेवहाय राननाय जादों। जों बिटिआर गभर्नमेन्टआबो जोंनि माखासे थाखोनि सुबुंफोरनि जायफोरनोखौ माबायदि मदद खालामनांगौ बे मददखौ खालामनो थाखाय जोङो माखासे आसनि आखायाव लानाय जादों। थांनाय माखासे सान सिगां बारहुंखाजों गोबां न'खरफोरा बेनि थाखाय जोङो माखासे अलरेडि जोंनियाव डाटाफ्रा फैबाय। डाटा फैनाय लोगो लोगोनो जायहा पार्सियेलि न'आ बायदों बिसोरनो जोङो माखासे अनसुंथाइ होनाय जागोन, जायहा फुल्लि बायदों बिसोरनोबो माखासे अनसुंथाइ होनाय जागोन। 1200 लाइमोनफोरनो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों। 1200 लाइमोना बियो डिफेन्सआव बिसोरो माखासे फेस बिथांमोना अलरेडि क्वालिफाइ जानानै दङ। नाथाय मैयानि जायफोर जोङो अरियेन्टेसन होदों बे एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन्सआव माने बे प्राइभेट सेक्टराव माने साख्रि मोननायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो प्रिपेयार खालामनाय जादों। 1200 लाइमोनफोरा प्रि रिक्रुटमेन्ट जाय बिथांमोना होदों बे येस, बियो प्रि रिक्रुटमेन्टनि थाखाय जायफोरखौ ट्रेनिं होदो बिनिनो मेक्सिमाम जोंनि लाइमोनफ्रा अलरेडि डिफेन्सनि माखासे सार्भिसाव बिथांमोना माखासे क्वालिफाइ जानानै दङ। नाथाय सार्भिसखौ मोनथारनो थाखाय माखासे फेस बिथांमोना आरोबाव माने बारहोनांगोन, बिनि उनाव बिथांमोननि साख्रिया जागोन। 529 सुबुंफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ आसामनि मुख्यमन्त्रि रिलिफ फान्डनिफ्राय होनाय जादों। दा बेनिखायनो आङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ एमएलए हिसाबै तामुलपुर ओनसोलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो आरो बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौबो बिथांनिसिम साबायखर बावदों। जोङो 529 जन मानसिनो फरायसा आरो माखासे बेरामिफोर बिथांमोननो जोङो रांखान्थियारि अनसुंथाइ होदों आरो माखासे बेरामिफोरा फरायसाफोरनिया थालांदों, गतिके बिथांमोननोबो जोङो उननि समाव होनायनि राहा खालामगोन। जोङो तामुलपुर मोनसे मिशन तामुलपुर 3 जों फोसावदों। दा बेवहाय जोङो एपिएससिनि थाखाय तामुलपुरनिफ्राय 3 आङो एमएलए हिसाबै एपिएससि एग्जाम होनो थाखाय मोनसे एन्ट्रेन्स जों बेवहाय लानो सानदों तामुलपुराव निजाबुबिया। बे एन्ट्रेन्सआव पास जानानै 3 जों सायख'गोन आरो 3खौ जोङो गुवाहाटियाव मोजां मोनसे इनस्टिटिउसनाव कचिं होनायनि थाखाय बेबस्था खालामगोन। मोनफ्रोमबो बोसोराव फैयो। दा नैबे 22 स्टेजनि रांखान्थियारि अनसुंथाइया जासिगोन। बेखायनो जायफोर फरायसाफ्रा मोनाखै आंजों जगाजग खालामनो, जोंहा पार्टि दङ, इउपिपिएल आरो बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफोर दङ। मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि अफिसाव जोङो आर'जलाइखौ होबानो आं मोनगोन आरो थोंजोङै आंनिसिमबो होफैनो हागोन। बेनिखायनो आंनिसिम होफैनायनि उनाव आं मोननायनि बेबस्था खालामगोन।